खुलुमबाय। मोनसे गोनांथार फोसावनाय प्रान्टम मुसाहारि, बिफा रबीन्द्र मुसाहारि, गामि 2 नं सेखादानि, जिल्ला क'क्राझार। बिथांनि वालेटआ मैया बङाइगावनिफ्राय फैबाय थानाय समाव नेशनेल हाइवेजों ट्राम लाइनाव लाखिदोंमोन आरो बेवहाय साहा लोंदोंमोन। बेवहाय गखो ना बबेबा मोनसे लामायाव गखो बिथांनि वालेटआनो गबाय। वालेट सिङाव पेन कार्ड दंमोन, आधार कार्ड दंमोन आरो एल्ट' K10नि RC दंमोन आरो एसे रां दंमोन। बायदि बायदि गोनांथार लेखाफोर दंमोन। दा बबेयाव गखो मिथिनो मोनाखिसै। दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर मोनबाय बायोब्ला आङो जानबुं नाम्बार होनानै होदों। बेवहाय कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना अननानै खिन्थाहरदो। जाय बिथाङा खिन्थाहरनो हागोन बिथांनो 1000 नोगोद रां बान्था होननानै बिथाङा फोसावनानै हरदों। बेनिखायनो मोनबाय बायोब्ला अननानै खिन्थाहरदो। गोजोन्थों।